সকলোৱে জানে যে গোটেই অসমত 20 দিন জুৰি আমাৰ মোদীজীৰ জন্মবাৰ্ষিকীৰ উদযাপন চলি আছে আৰু এই উদযাপন মানুহৰ মাজত গৈ প্ৰত্যেকটো কাৰ্যকৰ্তাই আমাৰ প্ৰত্যেকটো দিনতে বেলেগ বেলেগ প্ৰগ্ৰাম লৈ কৰি আছে। কোনোবা দিন চাফাই অভিযান, কোনোবা দিন ফুড ডিষ্ট্ৰিবিউশ্যন। আজি ইয়াতে আমি যেনেকৈ ফল বিতৰণ কৰিলোঁ, যিমান আমাৰ ইয়াতে পেচেণ্টছ ভৰ্তি হৈ আছে তেওঁলোকক আমাৰ চৰাইবিল নেতৃত্ব আৰু এইখন কমিটিৰ যোনে তেওঁক লৈ আমি এই প্ৰগ্ৰামখন আজি গোটেই জিলাত আৰম্ভ কৰিছোঁ। আমি ইয়াতে কোকৰাঝাৰ, গোসাইগাঁও, তাৰপিছত হাওৰাগুৰি প্ৰত্যেকটো এৰিয়াতে আমাৰ এই প্ৰগ্ৰামখন চলি আছে ফল বিতৰণৰ। এই ফল বিতৰণৰ যোগেদি আমি মোদীজীৰ এই জন্মদিনটো যাতে তেওঁ এটা প্ৰধানমন্ত্ৰী যোন ইমান বছৰত তেওঁ নিজৰ কোনো বাৰ্থডে তেওঁলোকে চেলিব্ৰেশ্যন কৰা নাই। সেইকাৰণে ভাৰতীয় জনতা পাৰ্টীয়ে প্ৰত্যেকটো কাৰ্যকৰ্তাই ৰাইজৰ মাজত গৈ তেওঁৰ যি জন্মদিনৰ শুভেচ্ছা সকলোক দিয়া আৰু তেওঁৰ কাৰণে মংগল কামনা কৰা এই পদক্ষেপ জিলা কমিটি আৰু ৰাজ্যিক কমিটি আৰু চেণ্ট্ৰেল কমিটিয়ে নিৰ্দেশমৰ্মে কৰা হয়। ঠিক আছে बे हाबाफारि लाफैदों बे हाबाफारिनि सोमोन्दै सारा एसे गुवारै बुंनो जों बयबो मिथिगौ जोंनि मानगोनां प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिनि जोनोम सानखौ लोब्बा लानानै गासिबो भारत एरियायावनो 20 दिननि प्रग्राम लानानै खामानि मावगासिनो दं। थिग बेबायदिनो जोंबो दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सराइबिल मण्डल दिनैहाय नैबे जायगायावहाय हस्पिटालफोराव थांनानै आश्रमफोराव थांनानै लोमजानाय बा दुखियाफोरनो फिथाइ सामथाइ राननायनि प्रग्रामखौ दिनै थि खालामदों आरो बेबादिनो नैबे समाव गसाइगाव आर.एन.बि सिभिल हस्पिटालाव फैनानै जोङो बेमारिफोरखौ खबर लादों। बेजों लोगोसे मोदीनि जोनोम सानजों लोब्बा लानानै जोङो फिथाइफोर जानो थाखाय जों राननानै होबाय आरो दिनैहाय राननायजों लोगोसे गाबोनबो जोंहा बे प्रग्रामा थाबावगोन। बेबायदिनो दस्रा प्रग्राम जोंहा 7 तारिखसिम अक्ट'बर 7 तारिखसिम जोंहा प्रग्राम दङ बे मोदीनि मानगोनां मोदीनि जोनोम सानजों लोब्बा लानानै। गतिके साननैया जोंहा फिथाइ सामथाइ राननायनि प्रग्राम दङ, बाखि जोंहा साफाई अभियान दङ, बेबादिनो नालाफोर जोंनो फोसाबनाय दङ, बिभिन्न बेबादि प्रग्राम लानाय दङ। दिनैहाय जोङो सराइबिल मण्डला फार्स्ट स्टेप नैबे फिथाइ राननायखौ जोङो लाग्रोनाय जाबाय। बेखौथ' आं बुंबाय थाबाय फ्रायानो जे दिनैनि दिनाव नोंथांमोनाबो निस्सय मिथिगौ जोङो बिजेपि दोलोआ दिनैनि दिनाव क'क्राझार डिस्ट्रिक्टआ खुब मजबुत आरो उफ्रा बिसायख'थिखौथ' जोंहा सिन्था खालामनांगौ जेबो बिसयानो गैया। जिहेतु जों टिकेट मोनोबा इजिलि देरहाखागोन, जिहेतु बेवहाय साननांगौ जेबो खोथा गैया। जिहेतु दिनै नोंथांमोनाबो मिथिगौ बा गासिबो रायजोफोरा मिथिगौ दिनैहाय जोंहा बेवहाय एलायन्स सरकार माबा सालायगासिनो दङ नङा होमबा बिटिसिआव। दा गतिके दिनैहाय जेन'बा इउ पि पि एलआबो डिमान्ड खालामदों, जोंनि बिजेपिनिफ्रायबो डिमान्ड खालामदों। दा हाइकामान्डजों हाइकामान्ड रायलायनायनि गेजेरजों बिजेपिआ मोनो ना इउ पि पि एलआ मोनो बेखौ जोङो बुंनो हाया। नाथाय जायखि मोना मानो दिनै उफ्रा बिसायख'थियाव 100% जोंनि सरकारानो देरहागोन। बे माने गोबाङैनो माने दावराव जानायखौ जों नुगासिनो दं। थिग बियो मोनसे दुखुनांथाव बाथ्रा। जों बर' हिसाबै बयबो दिनै डिमान्ड खालामो। जों जिखि पार्टियाव थाया मानो एज ए बिटिआर हिसाबै जोंहा बयहाबो मोनसे दायित्व दङ। गतिके जे दिनैहाय जोङो क्लियारलि दिनै मिडियानि थ्रुजोंसो जों मिथिबाय थादों, खिन्थु जोंबो दस्रायावहाय बिजि थानायलाय जोंहाबो बेनो दुखुनांथाव जे दासिमबो जे भिक्टिम जे गोमाजानाय न'खराव दासिमबो जोंबो सहैनो हायाखै। जिहेतु बेबादिनो कन्टिनिउ प्रग्राम थानायलाय जोंबो सहैनो हायाखै। खिन्थु बेखौनो बुंगोन जे बेखौ नायबिजिरनानै बे न'खरा जे जास्टिसखौ मोनो, बे भिक्टिमा जे माबा मोनसे जिहेतु जों दुखु मोननाया बेनो जोङो आं बेखौनो बार होनदों कंग्रेसआवनो था बा बिजेपिआवनो था बा बिपिआवनो था बा दिनैहाय इउ पि पि एलआवनो था जोङो जाथि हिसाबैहाय जोङो सिन्था खालामनांगोन आरो जों खामानिखौ मावनांगोन। आं बेखौल' लुबैगोन जिहेतु सासे उन्दै गथ' जे थालांदों बिनि फिउचारखौ सिन्था खालामनानै गासिबो बर' हारिया बेखौ सिन्था खालामनानै बियो जे जास्टिस